Hello friends, Hallelujah, praise the Lord. बयखौबो जोंनि बासायगिरि फोरबो जिसुनि मुङै आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। हामबाय होनदों, इसोरा बाख्नाय जाथों। आरोबाव दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं इसोरनि गाहाम बाथ्राखौ लानानै फैदों। आं आसा खालामदों बयबो गोसो होनानै खोनासंगोन, नायगोन। आयदायाव थांनायनि सिगां जों फोरबो इसोरनियाव सुंद' आर'ज खालामदों। सोरगोआव थानाय बासायगिरि जोंनि जिउनि बिगोमा फोरबो इसोर नोंखौ हामबाय होनदों। मानोना नों आफा इसोर अनख' नों जोंखौ अननानै मोजां जिउ देहाफोरखौ होदों, समफोरखौ होदों, बे संसाराव थांनानै थानो जोंनो होदों। बेनिखायनो आफा नोंखौ गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों। बै आफा नोंनि आखाइजों सोरजिजानाय मानसिफोरनि गेजेराव नोंनि बाथ्राखौ दिनै नों हरनो नागिरदों। बे बाथ्राखौ आफा जों नाजावगोन। आफा नों गोथार जिउनि थाजाबनायखौ जों लोगोसे हरदो। आरो आफा नोंनि बाथ्राफोरखौ जों बुजिनो हानाय, लानो हानाय, गुरै गोसो खालामनो हानाय गियानखौ नों जोंनो हरदो। बे आर'जखौ फोथायनानै जोंखौ पापनिफ्राय बासायग्रा फोरबो जिसुनि मुङै आं बियो। आमेन, आमेन। Praise the Lord, Hallelujah. बासायजानाया मा? बे बासायजानायखौ आं सुंद' सल' बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव बिजिरनो आं हास्थायदों। गोसो होनानै खोनासंदो। सानै मानसि दंमोन, बिफा आरो फिसा। सानसेखालि फोथाराव बिसोरो आबाद मावनो थांदों। जेब्ला आबाद मावबाय थादों बिफा आरो फिसा, अब्ला बिसोरनि सेरजों ट्रेन खारग्रा लामा, रेलगारि खारग्रा लामा दंमोन। बे समाव जेब्ला बिसोर खामानि मावबाय थादोंमोन, फोथाराव खामानि मावबाय थादोंमोन, बे समाव गंसे ट्रेना गोबारै फैगासिनो दंमोन। जाय ट्रेनखौ जों पेसेन्जार ट्रेन होननानै जों मोनथियो। पेसेन्जार ट्रेन गंसे खारबोबाय थादोंमोन, रेलगारि खारबोबाय थादोंमोन, गोबारै खारबोदों। अब्ला बे आबाद मावबाय थानाय बिफा आरो फिसा सानैबो नुबाय ट्रेना गोबारै खारबोगासिनो दङ। अब्ला बिफाया गावनि फिसाखौ बुंदों, थां गथ', बै ट्रेनखौ लाखिहैथांदो। बै ट्रेनखौ नों आखाइ फोलावनानै ट्रेनखौ लाखिनो नों होदो, नों खारदो होननानै। अब्ला बिफानि बाथ्राखौ खोनानानै बे फिसाया ट्रेन लामाथिंजाय खारलांदों। आरो ट्रेन लामानि खाथियाव खारलांनानै ट्रेन लामानि गेजेराव गसंनानै बे ट्रेनखौ लाखिनो गावनि आखाइजों इसारा होनानै बेखौ लाखिनो बे नाजादों। नाथाय ट्रेना गोबारै फैनायखाय थाबैनो बे ट्रेनखौ लाखिनो उसुबिदा जादों। आरो पाइलटआ नुहुरदों, ट्रेन सालायग्राया नुहुरदों, सोरबा सासे गथ'आ आखाइ फोलावनानै ट्रेनखौ लाखिनो नाजादों। नाथाय ट्रेनखौ लाखिगौ मानिनो बिसोर रागाबो जोंदों। आरो ट्रेनाव गोबां पेसेन्जारफ्रा जिरायनानै फैगासिनो दङ। आरो रावबो मोनथिया बिसोर गावसोरनि थांनो गोनां लामायाव हान्थिनो बिसोर जिरायनानै फैदों। पाइलटआ नुनानै ब्रेक गादों, हर्न दामदों बेखौ खारनो थाखाय। नाथाय बे गथ'आ खाराखिसै। आखाइजों इसारा होनानै ट्रेनखौ लाखिनो थाखाय बे इसारा खालामगासिनो दङ, होबथागासिनो दङ। अब्ला पाइलटआ ब्रेक गानानै गारिखौ लाखिनो हास्थायदों। नाथायबा एफा गोबारै खारदोंमोन, ब्रेक हमैनो बे गथ' थानाय जायगासिम सहैनायसिमहालागै बे गथ'आ हुख्रेम जायो, ट्रेनजों दानस' जायो। बिनि देहाया थुख्रा जायो। नाथायबा ट्रेना लाखियो। अब्ला ट्रेनाव गाखोनाय गासैबो मानसिफ्रा नुदों सासे गथ' एक्सिडेन्ट जाबाय, रेलजों दानजाबाय। पाइलटआबो ओंखारना नायबाय, बे गथ'आ थुख्रा जाबाय, थैबाय बे गथ'आ। अब्ला मानसिफ्रा बुंदों, मा जाम्बा गथ'मोन बेलाय, मानो ट्रेननि सिगाङाव बिदि ट्रेन लामायाव फैनानै मानो बिदि दानथा जानांगौ, मानो बिदि जिउ फोजोबनांगौ, माने गोबां बायदिसिना खोथाखौ बुंबाय। जेरै जों मानसि जानानै बेफोरबायदि समस्या जायोबा, बेफोरबायदि घटना जायोब्ला जों जेरै बुङो बिदिनो बेखौबो बुंबाय। थिग दसे उनावनो बिनि बिफाया खारै फैनानै बुंफैबाय, नोंथांमोना बासाया जाबायना, नोंथांमोना मोजाङै दंना होननानै बुंबाय। अब्ला मानसिफोरा बुंदों, नों सोर? अब्ला बे होनबाय, आं बे गथ'नि बिफा। हाबाब, नों बे गथ'नि बिफाब्ला नों बे गथ'खौ मानो ट्रेनाव थैनायखौ नों मानो बासायाखिसै, नों मानो थैनो होखो? अब्ला बिनि बिफाया बुंदों, नोंथांमोना मोजाङै दंना, नोंथांमोना जेबो जायाखिसैना, गासिबो मोजाङै दंना, बिदिल' होनबाय। मानसिया रागा जोंबाय, नों माबायदि फाग्ला मानसि, नोंनि गथ'आ थैबाय आरो नों बिदि बुंदों, जोंनिसो नों बिसार खालामदों, नोंनि गथ'खौ नों बिसार खालामनांगौमोन। नाथायबा बे मानसिया बुंदों, नोंथांमोना बासायजाबाय, बेनो आंनि थाखाय जोबोद मोजां होननानै। आरो थिग बिदिनो बै ट्रेननि मानसिफ्रा, बै रेलगारि सालायग्रा पाइलटआबो मोनथियामोन। एसे गोजान थांनानै बिसोरनि आबाद मावनाय खाथि जायगायाव ट्रेन बारलांनाय बे पुला बायनानै दंमोन। बिनिखायसो बे मानसिया गावनि फिसाखौ थिनहरदोंमोन, ट्रेनखौ लाखिथांदो,
नङाब्ला बे पेसेन्जार ट्रेन पेसेन्जार गाखोबोनाय बे ट्रेना जुदि बेल थायनांगौबा गासिबो थैजोबगोन। बेनिखायसो बे मानसिया बे गावनि फिसालाखौ थांदोंमोन आरो जेरै ट्रेना राखिबाय गासै पेसेन्जारफ्रा बासायजाबाय आरो थैनो नाङाखिसै बिसोर गोथाङै थानो हाबाय। स' लोगोफोर बासायजानाया माखौ होनो नोंथांमोना बे सुंद' सल'नि जुनै बुजिनो मोनबाय खोमा। आं बुंनो हास्थायनाया इसोरनि बाथ्राया बेनो। इसोरनि बाथ्रायाव ओरैबायदि बुंदों रमारिनि गांथामनि 10 आरो 23 सिरियाव ओरैबायदि लिरदों रावबो धोरोमआ गैया सासेबो गैया। आरो ओरैबायदि लिरबावदों मानोना जों बयबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय जानगारलांबाय होनना बुंदों। रमारि गांथामनि 10 आरो 23 सिरियाव बे बाथ्राखौ बुंदों। आरो बिनि अनगायैबो रमारि 6नि 23 सिरियाव ओरैबायदि बुंदों पापनि मावनाया थैनाय होनना बुंदों। पापनि फिथाइया थैनाय होननानै बुंदों। अब्ला जों बेयाव एसे गोसोजों होनो जों साननो हागौ जों मोजां खामानि मावदों जों मोजाङै जिउ खुंदों नाथायब्ला जों मा समाव जों पाप मावदों जों मोनथिनो हाया। नाथायबा जोंनि गोथार बोसोन बाइबेला जोंखौ मुंख'दों रावबो धोरोमिया गैया सासेबो गैया। That means जों गासिबो पाप मावबाय आरो 23 सिरियाव बेखौनो बुंदों जों गासिबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय जानखारलांबाय होननानै बुंदों। आरो जुदि जों पाप मावबायब्ला इसोरनि महिमानिफ्राय जों जानखारलांनो गोनां जाबायब्ला अब्लालाय जोंलाय दा माथो मावदों जों दा पापफोरखौ मावदों। आरो पापनि फिथाइया थैनाय होननानै गोथार बाइबेला रोखा रोखा बुंखादों। अब्ला जों साननानै नायदो नोंथांमोना जानो हागौ गोसो सिङाव साननांगौ आंथ' रावबो जेबो इनाय खालायाखै सिखाव दाखात खालामाखै जेबो खालामाखै। नाथाय आं नोंथांमोनखौ आं साजेस्ट खालामगोन गोथार बाइबेलनि रमारिनि गांसेनि 29 आरो 29निफ्राय 36 सिरिसिमहालागै नोंथांमोना फरायोब्ला मोजाङै बुजिना मोनगोन पापनि आखुथाया मा खामानि मावोब्ला जों पाप मावनाय जायो। नाथायब्ला आं बेखौ सुंद'यै बेखौसो आं बुंगोन जों मानसि माहारिया इसोरनि थोननाय बिथोनखौ बा बोसोनखौ नेमखान्थिखौ सिफायनायानो पाप। अब्ला दिनै इसोरालाय जोंनिफ्राय बा जोंखौलाय माथो बिथोन होदों जोंखौलाय माथो मावनो होदों जों साननानै नायनांगोन। बेहाय रोखा रोखा बुंदों रमारि गांसेनि 29निफ्राय 36हालागै मुगैनाय गाज्रि मोननाय गाज्रि खोथा रायलायनाय लब खालामनाय मिसा खोथा बुंनाय थगायनाय बिमा बिफाखौ मान होनो रोङै नांज्लायनाय दोनखोमानाय मावखोमानाय बेफोर गासैबो आरो जिनाहारि खालामनाय बेफोर गासैबो गाज्रि पापनि आखुथाय। अब्ला जों बयबो सानना नायनो जों बेफोर आखुथायनि गेजेराव जों माबा मोनसे आखुथाया जोंनि जिउआव जोंनि देहायाव जोंनि सोलेराव दङ नामा। अब्ला नोंथांमोना गावखौ हमना मोनदांदों आं मा पाप मावदों बा आं पापि नंगौना नङा। नाथायबा गोथार बाइबेला जोंखौ डिक्लियार खालामदों धोरोमिया रावबो गैया सासेबो गैया होनना बुंखाबाय। अब्ला जोंहा लास्टआव थांनानै नायोब्ला जुदि जों जोंनि जिउआव बिदिनो जिउ खुंलांबाय थायोब्ला जोंनि मोननो नांगौ फिथाइया जोंनि प्रतिफल बे प्रतिफला थैनायसो। नाथायबा आं बे देहानि थैनायखौ बुङाखै आं आत्मानि थैनायखौसो आं बुंदों। जों मोनथिनो मोनबाय जों गासिबो पापि। नाथायब्ला पापि होननानै जों थैनांसिगोन होननानै जों गिनांगौ नामा। आं दिनै नोंथांमोननो बेखौनो आं बुंनो सानदों जों पाप मावदोंब्लाबो जोंनि जिउ आत्माया थैनो गोनां दंब्लाबो जोंहा बारग'नो हानायनि बासायजानायनि मोनसे राहा दङ। बेखौसो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। मोनसे लामा दङ। जों पापिब्लाबो जों बासायजागोन जोंनि आत्माया बासायजागोन गोथां जिउ गोजोन जिउखौ जों मोनगोन मोनसे राहा लामा दङ। जुदि नोंथांमोना फोथायोब्ला नोंथांमोना नाजावोब्ला
बै बासायजानायखौ, बै गोथांखौ, बै गोजोननायखौ आरो बै पापनिफ्राय नोंथांमोना बारग'नो हागोन आरो बे गोजोननायखौ मोननो हागोन। य'हननि गाहाम बाथ्रा गांथामनि 16 ओरैबायदि लिरदों, मानोना इसोरा संसारखौ एबा मानसि माहारिखौ ओरैबायदि अनबाय, बियो गावनि सासेल' फिसा हौवाखौ बे संसाराव थिनहरबाय आरो जायफोरा बिखौ फोथायगोन, खोनासं, जायफोरा फोथायगोन बिसोरो जोबनो रोङै जिउखौ मोनगोन होननानै बुंख'दों। That means जोबनो रोङै जिउ, there is no death, थैनाय गैयै मोननो हागोन। थैनाय गैयै जिउखौ, अनन्तकालनि जिउखौ, जोबनो रोङै जिउखौ मोननो हागोन। होमबा जों नुबाय मोनसे लामा दङ। बे लामायानो जाहैबाय इसोरनि फिसा हौवा, जायखौ इसोरा जोंनि थाखाय बे संसाराव थिनहरबाय आरो संसाराव थिनहरनानै जोंनि बासायजानायनि मोनसे लामा जानानै थाबाय। जों बेखौ अनलि फोथायनोल' नांगौ। आं सानदों इसोरनि फिसा हौवा जिसुनि बाथ्राखौ बेहाय बुंदों। आं मोनथिगौ नोंथांमोना जिसुनि बिसयै गासै रोखा रोखायै मोनथिखागौ। जोंनि बर' माहारिफ्रा गासैबो मोनथिखायो जिसुआ सोर, बे संसाराव बोरै फैयामोन, बोरै दुखु जानाङामोन, बे मालाबाबो पाप मावाखैमोन, गोथारै जिउ खुंदोंमोन, गोथार आत्माजों खामानि मावदोंमोन, गोबां मोजां खामानिफोरखौ मावदोंमोन, लेंग्राखौ थाबायहोदोंमोन, नुयैखौ नुहोदोंमोन, खोनायैखौ खोनाहोदोंमोन, थैनायखौबो इभेन बियो सिखांहोबावदों, फोथांबावदों। माने सानथ्र'हायै मोजां खामानिखौ बियो बे संसाराव थानायाव मानसिनि समाजाव बे मावदोंमोन। बे माब्लाबाबो पाप खामानि मावाखैमोन आरो बियो इसोरनि फिसा जानायखाय बियो जेबो गाज्रि खामानिखौ मावाखैमोन, मोजां खामानिखौ मावदोंमोन। नाथायब्ला संसारनि मानसिया बिनि बेबायदि मोजां मावनायखौ नायनो हायाखिसै आरो बिखौ हमनानै बुदों, दुखु होदों, बिसारसालियाव लांदों, बिसार खालामदों, आयेन सायदों। थेवब्लाबो बिनि जिउआव, बिनि मावनायाव जेबो गोरोन्थि नुनो मोनाखै। थेवब्लाबो बेखौ मानसिया जबरन बोलोजों बेखौ क्रुस दंफां सायाव गलगथा हाजोआव बेखौ आलायदों, बेखौ सिथारदों, बिनि थै फसरनानै बेखौ बुथारदों। जिसुनि बे सैसो नांनायखौ नोंथांमोना बयबो जिसुनि जिउ जारिमिनखौ मोनथिजोबो होननानै आं फोथायो। आरो जिसुआ जेब्ला थैदों, मांखराव दोनजादों, सानथाम हरथाम मांखर सिङाव थानायनि उनाव थामथिनि साननि फुंनि समाव बे आरोबाव गोथां महर लानानै, देहा लानानै आरो गोथाङै सिखांफिननानै बियो गोथाङै बिफा इसोरनि खाथियाव बे थांदों। अब्ला जिसुनि लाइफ हिस्टरिया बेनो, जिसुनि जिउ जारिमिना बेनो। नोंथांमोना बयबो मोनथिखायो खोमा। बे जिसुखौनो जुदि नोंथां आरो आङो जुदि फोथायोब्ला, बेनो जोंनि जिउनि राहा दिन्थिगिरि, बेनो जिउनि बिगोमा, बेनो इसोरनि फिसा होननानै जुदि जों फोथायोब्ला, बेखौ जों गोसोआव नाजावोब्ला, अब्लाना नोंथाङा बासायजागोन होननानै जोंनि बे गोथार बाइबेला बुंदों, रोखायै बुंदों। जायहा बिखौ फोथायगोन बे जोबनो रोङै जिउखौ मोनगोन होनना बुंदों। That means जों पाप मावदोंब्लाबो पापनि निमाहाखौ जों मोनसिगोन आरो जों थैनो नांनाय नंला। अब्ला रोखा जाबाय खोमा बासायजानायखौ जों बोरै मोननो हागोन। जों राहा लामाखौ मोनथिबाय। अब्ला आं गोसो गुरैयै नोंथांमोननि सिगाङाव आं खावलायदों, नोंथांमोना जुदि बुजिदोंब्ला गावनि जिउखौ आगसि आगदा खायलें खुइलें दाथांसै, गोबारै गोथौयै बिजिरनानै नायबिजिरनानै मोनखानाय बे गोथां इसोरनि बाइबेलनि बाथ्रायानो नंगौथार, गोदोबो दंमोन, दाबो सोलिगासिनो दङ आरो जोबाजासे बे सोलिबाय थागोन आरो बे नंगौ इसोरनि वचन। अब्ला आं खावलायदों नोंथांमोनाबो इसोरनि बाथ्राखौ सोलोंदो, खोनासंदो, नाजावदो आरो जुदि सोरबा गावनि गोसोजों स्टाडि खालामनानै फरायनानै बेखौ हमदांनो हास्थायदोंब्ला आं लिंकआवहाय आंनि फन नाम्बारखौ होगोन। आं नोंसोरनो आं फ्रि, आं नोंथांमोना बाइबेलखौ हरगोन, नोंथांमोना फरायनानै नाय, बर' बाइबेलखौ आं हरगोन,
आरो जुदि सोरबाफोर गुबुन जाथिनि मानसि दंब्ला गुबुन जाथिनि रावनिबो आं बाइबेलखौ आं हरगोन जेबो मुल्य बेनि थाखाय होनो नांगौ गैया आं पस्ट खालामना हरगोन उइथ फ्रि नोंथांमोना बिहरनो हागोन स' आं बिलिभ खालामदों आं फोथायदों दिनैनि बे सुंद' इसोरनि बोसोनखौ नोंथांमोना बुजिनो हादों आरो जुदि गोबारै आरो मोजांसिनै गोथौसिनै मोनथिनो लुबैब्ला नोंथांमोना आंखौ कल खालामजागोन आं नोंथांजों रायज्लायगोन स' आं लास्टआव बेखौनो होनसै थिनहरजानायनि गांब्रैनि जिनायाव ओरैबायदि लिरनाय दङ थिनहरजानायनि गांब्रैनि जिनायाव ओरैबायदि लिरनाय दङ आं बेखौ आं हिन्दीनिसो फरायगोन थिनहरजानाय प्रेरितों की काम गांब्रैनि जिनायाव ओरैबायदि लिरनाय दङ किसी दूसरों के द्वारा उद्धार नहीं क्योंकि स्वर्ग के नीचे मनुष्यों में और कोई दूसरा नाम नहीं दिया गया जिसके द्वारा हम उद्धार पा सके बेहाय क्लियार बुंदों गुबुन रावजोंबो बासायजानायखौ मोननाय नङा बा गुबुन रावबो बासायजानायखौ होनो हानाय नङा अनलि सासेल' सोरगोनि गाहायाव आरो बे संसाराव आरो बे संसारनि गाहायावबो जिसुनि अनगायै गुबुन मुं आरो रावबो गैया जिसुनि मुंजोंसो नोंथां आरो आंहा मानसि माहारिया बासायजानायखौ मोनगोन स' नोंथाङा जिखि मावा मानो नोंथाङा जिखि धोरोम लाया मानो नोंथांमोना सैथो बुजिनानै सैथोखौ मोनथिनानै बेखौ सुंग्रिनाया बेखौ नाजावनाया नोंथांमोननि मावनांगौ खामानि गावखौ अन्धबिश्वासाव गावखौ ओरैनो फोलानानै गावखौ आन्दायलाबायनानै दालासै गावनि जिउखौ गोथौयै साननानै नायदो जुदि आंनि मावनाया बेफोरबायदिब्ला आं जुदि पापिब्ला आं पापनिफ्राय बोरै बारग'नो हासिगोन आं बोरै गोजोन जिउखौ आं मोननो हागोन आरो मा जोंनि आत्माया बिदि बासायजामानाय दंमोन नामा बेखौ नोंथांमोना एग्जामाइन खालामनानै आनजाद खालामनानै नायनाया नोंथांमोननि खामानिसै सोरबानि बुंनायाव बिनि उन थानो नोंथांमोना दरखारि गैया गोनांथि गैया बेनिखायनो अनजाग्रा आंनि बिदा फंबाय आंनि लोगोफोर आं बेखौनो खावलायदों सोरगोनि गाहायाव बे संसाराव आरो बे हा सिङावबो ओरैबायदि मुं होनाय गैया जायनि दारै बासायजानायखौ मोनगोन मात्र केवल जिसुनि मुंजोंसो बासायजानायखौ मोनगोन स' नोंथांमोनखौ गोबां साबायखर बे भिडिअखौ नायनायनि थाखाय खोनासंनायनि थाखाय इसोरा नोंथांमोनखौ बोलो होथों आरो आसिस होथों बोर होनानै नोंथांमोननि जिउखौ गोजोन होथों स' आं सुंद'यै आर'ज खालामनो नोंथांमोना बयबो मेगन नुसिगोन सोरगो आरो बुहुमनि बिगोमा सोरजिगिरि अनसुला आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों आफा मानोना नों नोंनि बाथ्राफोरखौ जोंनि गेजेराव गोथार जिउजों थाजाबनानै जोंनो होबाय आफा नों बेसे अन्थोब नों जोंखौ बासायनो आखाइ फोलावनानै लिंहरगासिनो दङ आफा जोंनि गाज्रिफोरखौ जों हमदांनानै जेरै नोंनि बाथ्रायाव बुंनाय बाथ्राखौ जोंखौ सौलानानै गावखौ सोलायनो नोंनि आथिं गुदियाव फैनो आफा सुबुं माहारिफोरखौ नों गोसो गुदुं खालामदो आफा सासेबो जाहाथे नोरगाव थाङा गासैबो सोरगोआरिखौ मोननो हानाय बहुद धन्य आफा इसोर जोंनो बिदि मोजां समखौ होनानै बे खोनासंग्रा आरो नायग्रा गासैबो नों होनायखाय आफा नोंखौ हामबाय होनदों आफा नों बे नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमखौबो नों बोर होबावदो आफा नों लादो आफा धन्य आफा इसोर धन्य बे आर'जखौ फोथायनानै जोंखौ पापनिफ्राय उद्रायनाय नाजारेथनि फोरबो जिसुनि मुङै आं बियो आमेन आमेन हालेलुया प्रेज द लर्ड थैंक यू सो मच